आथिखालाव जोङो नुनो मोनदों जे राजखान्थियारि माखासे एना-एनि माखासे जुक्ति डिबेट आरो बिनि गेजेराव सामाजिक भाबैबो जोंनि गेजेराव माखासे एना-एनि थासारिखौ जों नुनो मोनदों। राजखान्थि बिथिङा आलादा आरो समाज आरो हारि बिथिङा आलादा। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो अरायबो जोंनि जायफोर नमस्य बेक्ति जायफोर जोंनि फुजिनां बेक्ति एबसुनि जायफोर बारग' दैदेनगिरि बिबानगिरि जों अरायबो मान होयो सिबियो। जों रावखौबो इनाय आरो अयनाय जों साना। नाथाय माहारिनि माखासे थांखि बिथांखियाव माहारिनि एक्जिस्टेन्स थामोनथा रैखाथिनि थाखाय मालाबा माहारियाव गुलुं गुजुं लाबोनो नागिरोब्ला माहारियाव जुदि प्रपागान्डा माने लिड खालामनो नागिरोब्ला जोंनि गोसोआव आघात बा जोंनि गोसोआव सेन्टिमेन्ट इमोसन बे थारैनो जोंनि गोसोआवबो नाङो। दा बेखौ लानानै जोंनि गेजेराव एना-एनि मोनसा मोनसि जालायनांगौनि बाथ्रा गैया। राजखान्थिया राजखान्थि हिसाबै थांगोन। मोनसे हारियाव मोननै मोनथाम राजखान्थि आफाद थानो हायो। मोनसे हारिनि सुबुङा गुबुन गुबुन राजखान्थि हान्जायाव थानो हायो आरो बेखौ राजखान्थि भाबै लांनाया मोजां। सोरबा मालाबा पावाराव फैगोन, मालाबा सोरबा अपोजिसन जागोन आरो बिनि उनाव परिबर्तन जागोन, सोरबा पावाराव फैगोन, सोरबा अपोजिसनाव थागोन। दा बे पावार आरो अपोजिसनखौ लानानै जोंनि गेजेराव समाजाव बेले बेजे लाबोनो नागिरनाय, खौसेथि गैयै लाबोनो नागिरनाय, हिंसा हिंसि थासारि लाबोनो नागिरनाय बे मुथि मोजां नङा। दा बेखायनो आङो खावलायगोन जे बर' हारिया बेबायदि एना-एनि गोलाव सम नुबोबाय, बारबोबाय, गोबां जिउ खहा जाबाय, जोंनि गेजेराव गोबां माने हिंसा हिंसि जालांबाय आरो जों बेखौ लुबैलिया। आरो बालिराम बर' बिथांनि जि मोनसे थासारियाव जिउ गोमानो गोनां जानाय बेबो बेबायदि थासारिनि थाखायनो जादोंमोन। दा बेखायनो खौसेथिनि मोन्थोरजों बर' हारियाव सान्थिनि परिबेसनि गेजेरजों बर' हारिखौ दानांगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बयखौबो बजबनानै इउनाइटेडलि हाबा मावलांनो थाखाय जों बिखायाव बयखौबो बजबना लानो थाखाय दिनैबो जोङो राजि आरो इयुनावबो जोङो हाबा मावलांगोन। गोजोन्थों। बिएलआइनि सायावहाय गोबां दान्थे बिदान्थे जागासिनो दङ। बे समावहाय आबसुनिफ्राय माबायदि राहा लानानै बे दान्थे बिदान्थेखौ खोमोरनो सानदों? ना पिआइएलआ जाबाय जायखिजाया जि माने जेंना बा इस्यु बेखौ लानानै भारत राष्ट्रआव माने जुडिसियारि सिस्टेमाव मोनसे माने बेबस्था दङ। बिनि सायाव नायबिजिरनाय बा बिनि सायाव न्याय मोननो थाखाय होनो हायो। दा बाथ्राया जाहैबाय मा जे बबेखौ पिआइएल होगोन, बबेखौ जों पिआइएल होआ। दा बर' हारिनि सार्थआव बिएसि गोरोबथाया जादोंमोन, बर' हारिनि सार्थआव बिटिसि गोरोबथाया जादों, बर' हारिनि सार्थआव थामोनथा एक्जिस्टेन्स आरो बर' हारि जौगानायनि थाखायनो बिटिआर गोरोबथायाबो जादों। दा मोनसे गोरोबथाया जिहेतु इमप्लिमेन्टेसन सोलिगासिनो दङ, बे गोरोबथाखौ मावफुंनायनि थाखाय भारत सरकार, आसाम सरकार, बिटिसि सरकार आरो दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावबाय थादों। बे गोरोबथाजों जोंहा गोबां आसा आरो मिजिं दङ। बे गोरोबथाजों बर' हारि थांना थानायनि थाखाय जिखिनि अधिकारफोर मोनदों जोंहा गोबां, बेयाव माखासे बाथ्राफोरा लिरनाय दङ आरो माखासे लिरै बाथ्राफोरखौबो माखासे कमिसन कमिटिनि गेजेरजों मावफुंनायनि थाखाय बेयाव दङ। जेराव सनितपुर बिश्वनाथनि बाथ्राखौ जोङो गले गले बुंदों, सोरबाया बुंदों जों थगायदों, जोङो फोलादों, खिन्थु जोङो बास्तबखौ बुजियो जे थगायनाय फोलानायनि बाथ्रा गैया। बे जाबाय कमिसननि गेजेरजों बे ओनसोलखौ सोनायनि बाथ्राया रोखा। बे मोनसे नेशनेल कमिटमेन्ट। दा बेबायदि मावबाय थानाय समाव सोरबाया जुदि पिआइएल होयोबा आरो बेबो जोंनि असे बिदाफोर, जोंनि जायफोर माने फुजिनां बेक्तिफोर आरो बिथांमोना राजनैतिक आक्रोशनि थाखाय मोनसे एकर्डखौ माने जुदि गाफ्लेनानै जोगारनानै धंस' खालामनो नागिरोब्ला बे गोसोआव दुखु मोनो, आघात मोनो। एकर्डखौ मावफुंनो हो। एकर्डआ प्रपारलि मावफुंजायाब्ला नोंथांमोना पिआइएल होनो हागोन। एकर्डआ बर' हारिनि सार्थआव जुदि माने जुदि बेबायदि बेबस्था फैयोब्ला नोंथांमोना बिनि थाखाय पिआइएल हो। खिन्थु दिनै बे एकर्डआ गोरलै अबस्थायाव दङ, मावफुंनायनि खामानिया सोलिदों, बे आयेन महर मोनाखै। दिनै गामि दानख'नायखौ गिनानै मानो दानख'नांगौ होननानै पिआइएल होदों होननानै बिथांमोना स्पष्टीकरन होनो नागिरदों। गामि दानख'नाया दासिमबो जायाखै। दानख'गोन ना दानख'वा कमिसना बिनि सायाव रिकमेन्ड होगोन आरो रायजो राजाया दानख'नांगौ ना दानख'नाङा बिनि सायावबो पिटिसन होनो हायो। जाय बिथांमोना दिनै पिआइएल होदों बिथांमोनाबो कमिसननो हैदों जे दानख'नाङा। नोंथांमोना कमिसनजों रायलायबाय थादों, सरकारजों रायलायदों दानख'नाङा होननानै, आरो बिनि उनावबो नोंथांमोना आरो पेरेरेलि नों जुडिसियारि माने पिआइएल केस होगोन। बेबायदि माबायदि न्याय जायो बियो? नोंथांमोना सरकारखौ ने, कमिसनखौ ने। सरकार आरो कमिसना जुदि मानियाब्ला नोंथांमोना
मा स्टेप लायो बे नोंथांमोननि बाथ्रा खिन्थु जोंनि सुक्तिखौ माने नहेर खालामनानै बेखौ गाफ्लेनानै बर' हारिनि एक्जिस्टेन्सखौ जि माने मोनसे थ्रेटआव लाबोनो नागिरदों बे जोंनि थाखाय दुखुनांथाव आरो बे व्यक्तिफोरा बेबायदि हाबाखौ जोङो मालाबाबो मावगोन होननानै सानाखैमोन आरो जोंहा बेबायदि मोनसे बिसासबो गैयामोन खिन्थु जोङो गिखांनायसो मोनदों आरो जोङो सोमोनांदों दा बेखायनो संजमनि गेजेरजों बर' हारि दानायनि थाखाय जोङो हाबा मावलांनांगोन सोंखारिलायनायजों एना एनि हिंसा हिंसिजों बर' हारिया दाजाया आरो बे इउटिउब फेसबुक ससियेल मिडियायाव जायफोरा माने बाथ्रा बुंबाय थादों आंथ' सानो बिथांमोना साइक'लजिकेलि प्रब्लेम दङ आरो मेन्टेलि रिटार्डेड होननानै आं सानो आरो जायनि थाखाय बिथांमोना सानफ्रोमबो माहारियारि आफाद एबसु बायदि आफाद आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरखौ माने बिथांमोना जिग' रायो बिथांमोना मेन्टेल पिस होननाय बिथांमोननियाव गैया आरो बिथांमोनखौ लानानै माहारि दानाय हाबाफारिया जाया माहारि दानाय हाबाफारिया गासै बर' रायजो राजानि अपिनियन बिथांमोननि सानस्रि बड'फानि आदर्शजोंसो बर' माहारि बादा दाजागोन एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा जेलनिफ्राय गनांगौ बिथांमोननि केसखौ उइथड्र खालामनांगौ आरो बिथांमोननि रिहेबिलिटेसना मोननांगौ मार्टियार फेमिलिया 5 लाख करि रां मोननांगौ बे हाबाफारिफोरखौ जों मावबाय थादों आरो दिनै बे हाबाफारि मावबाय थानायावनो पिआइएल होनानै मोनसे मोननै मोनबा दफानि एगेन्स्टआव पिआइएल होनाय माने गासैबो एकर्डनि एगेन्स्टआवनो पिआइएल होनाय बेबायदि बुजायो कारन बियो इन्टार रिलेटेड दा बेयाव सोरबाया जुदि क्लेरिफिकेसन होनो नागिरोबा जोङो ओरै दाजाबनायखौ होनो नागिराखै ओरैखौ होनो नागिराखै उमुखखौसो जों होदों बेबादि जुडिसियारि सिस्टेमाव जाया बेयो गासैबो इन्टार रिलेटेड आरो बेयाव जिखिनि हाबा मावनो बिथांमोना लादों बेजों माहारिया खहा जागोन आरो बर' हारियाव माने खौसेथिनि जि मोनसे आंखाल बेखौ माने दिनै नुजानाय बे थासारिखौ जों नुदों दा बेखायनो बयखौबो खौसेथिखौ हमथानानै लाखिनो थाखाय आं खावलायबाय आरो संजमनि गेजेरजों हाबा मावलांनो थाखाय आं खावलायबाय गोजोन्थों